बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि साबा मुंख्लं जानाय बिथांमोननि मुङाव दिनै सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नावकाटा जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव हुंगा जिथि जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायजेनो। हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो। बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि फुकन बर' बिथाङा। आरो दिनै सेथि जोलुर बादायलायनाया नावकाटा एफसि आरो कुमरिकाटा एफसिनि गेजेराव जानानै थाङो। मोनसे जोलुर बादायलायनाय हाबाफारि गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आं सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमग्रोनाय थाबाय। जोङो दिनै 18 सेप्तेम्बर सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनाय जि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गिबि खेबनि जा बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मुंख्लं जालांबाय साबा मानगोनां बिथां मुंख्लंमोन। दा बिथांमोननि मुंख्लंनि गोसोखांथियाव जोङो दिनै 18 सेप्तेम्बरनिफ्राय 28 सेप्तेम्बरसिम बिथांमोननि मुङाव गोसोखांथि जोलुर बादायलायनायखौ होदों जोङो। दिनैनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव जोङो फुंबिलिनिफ्राय माखासे हाबाफारियाव रनसायनानै जोङो जाफुंसार खालामनो हादों। गिबियाव जोङो फुंबिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला आरो जोंनि जि गेलेनाय नि जि फिरफिला बेखौ बिरहोदों आरो लोगोसेनो फुंबिलि समावनो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारिखौ लाजेननानै आरो लोगोसे जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जांख्रिखांनायाव जोंनि सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मुंख्लं जालांनाय बिथांमोननि न'खरनिफ्राय सोद्रोमाफोरखौ लिंहरनानै जोङो मान बावदों आरो लोगोसेयैनो बेलासिनि 3 रिंगानिफ्राय जोङो जोंनि जि मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो बेखेवदों। दा बेखेवगिरि हिसाबै जों हांख्रायनाय लेखा हिसाबै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नेहाथारि मानगोनां बिथां फुकन बर'आ नुजाथिनानै जोंनि जि बादायलायनाय बे बादायलायनायखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों बेखेवनानै होलांदों। दिनैनि गिबि खेबनि बादायलायनायाव बादायारि महरै बाहागो लादोंमोन नावकाटा टिवाइडिसि क्लाब आरो लोगोसे बिनि हेंथायै गेलेदोंमोन कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय मोनसे हान्जाया। नोंथांमोना जिहेतु जोङो गोबाव समनिफ्राय बादायलायनायखौ होबोनानै सम आरो सुबिदाखौ नायनानै दिनैनि समसिम जोङो 10थि खेब खुंफुंनो हादों। गेजेराव जोङो माखासे कन्डिसननि थाखाय दोनथ'नो गोनां जादोंमोन। दिनैनि समाव जोङो 10थि खेब होनो हादों। फैबाय थानाय समाव जे गेलेनायनि आयदायाव नोंथांमोना मा थांखि लाबावगोन? फैबाय थानाय समफोराव थांनाय बोसोरफोराव जोङो जिबायदि रोखोमै बादायलायनायखौ होदों बेनिख्रुइ आरो साबसिन हामसिनै जोङो खालामनो सानदों। जायनि जाहोनाव जोङो गासै जोंनि दख'रानि बेन्दोंआवल' थानाय नङा, जोङो गासैबो माने BTCआव थानाय जिखिनि मोजां गेलेगिरि हान्जाफोर दङ बिथांमोनखौबो फैबाय थानाय समफोराव जोङो माखासे मोजां हाबाफारि रनसायनाय बाहागो लानो थाखाय जोङो थांखि लादों। दिनैनि बे जिहेतु नोंथांमोननि जे बादायलायनायाव मोनबेसे बादायारि बिथांमोना बाहागो लादों? जोंनि बे बादायलायनायाव 18 सेप्तेम्बरनिफ्राय 28 सेप्तेम्बरसिम गासै 9 हान्जाखौ जोङो बादायलायहोनो माने थि खालामखाबाय। दा बिथांमोना गावबा गावनि थिखानाय खालार खालि बिथांमोना गेलेफैगोन। दिनैनि सेथि सानाव नावकाटा टिवाइडिसि आरो कुमारिकाटा मोननै हान्जाया गेलेदोंमोन। गाबोन नैथि दिननि गेलेनाय बादायलायनायाव गरेस्वर टाउन क्लाब आरो बिनि हेंथायै गेलेगोन सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हान्जानि बानजायनायाव मोनसे गेलेगिरि हान्जाफोरा बादायलायगोन।